5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा मिथिजोबगौ आं। रसमा ब्रह्मखौ सिनायो दा नोंसोर लोगोफोर ना सिनायखायो गासिबो रसमा ब्रह्म रसमा सिस्टार आरो गावनि हासबेन्डनि मोनसे कल रेकर्ड फैदों नोंथांमोना खोनासं हौवा हिन्जावनो माबायदि जालायदों बिसोरो रसमाखौथ' गासिबो सिनायखायो डाइरेक्टलि बुंखागोन बे लाजिनायनि खोथा गैया आरो माबानायनि रावखौबो जोङो एगेन्स्टनि बाथ्रा बुंनायबो खोथा नङा रसमा ब्रह्मआ खायसे गथ' दोङो हिन्जावसा आरो बे खारदोंमोन गुबुन हौवाजों थिग बेफोरबायदिनो बेले बेजे गथ'आ गाबै गाबै निउसनि गेजेरजों बिमाखौ लिंहरदोंमोन रसमा ब्रह्मखौ फिन बियो फैफिननो गोनां जाबाय जुदि गथ'आ गाबामोनब्ला हौवाया नागिरफिनामोनब्ला बे जानांगौ बे फैफिननाय नङामोन बबेबा बेंगलर ना बबेबा हाबसोना दङमोननो हमनानै लाना फैफिनबाय रसमाखौ माने मोनफैफिनबाय बियो न'आव दा बेफोरबायदिनो गोबां बेले बेजे बाथ्रा ओंखारलायबाय कल रेकर्डखौ खोनासं नोंथांमोना ओमफ्राय कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय नोंथांमोना रसमाखौ नोंथांमोना मोजां मोनो ना मोजां मोना आंबो बिराद मोजां मोनोमोन सिगां मानो होनबा बियो बरिया कमेडि भिडिअ सर्ट मुभि हिसाबै भिडिअ लाना फैबाय थायोमोन नायनानै मोजां मोनोमोन दा मा जालांखो सिस्टारा माने हौवाजों हिन्जाव बेफोरबायदिबा जानाय नङा संसाराव बेले बेजे हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जाबा आरो संसारानो बे आन्दा कानाखासै न' जेबो रोंखालिया बे जेबो जाखालिया हौवा हिन्जावनो जुदि नांलायनानै संसार जायोब्ला नायग्रोना लाबानो जाबाय बे कल रेकर्डआव गावनि गावनि हौवाया बे रसमानि बागै मा बाथ्रा बुंखो सिगांथ' आरो मोनसे कल रेकर्ड जाना थांखांखाबाय बबेबा मानसि लाना फैना बुनायनि बाथ्रा माबानायनि बाथ्रा दा नैबे मा कल रेकर्ड ओंखारलायखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों एकदम आंनो भिडिअखौ हरगासिनो आं होआ सानदोंमोन माने आंनो बै गोदोर चेनेलावसो हो होनना बुंदोंमोन नाथाय आं गोदोर चेनेलाव होनाय जानाय नङा आंनाव बेफोरबायदि भिडिअ फैनाय नंला आंनि बे गोदोर चेनेलाव अनलि निउस भिडिअ फैगोन आंनि बै मोनसे चेनेलाव नैबे चेनेलाव बर' भिडिअ फैगोन आरो बेफोरबायदिया होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना नैबे चेनेलखौनो साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय बे चेनेलावसो मोजां कन्टेन्ट माबा हिसाबै बेफोरबायदि भिडिअ नुनो मोनसिगोन बेनिखायनो साबसक्राइब खालामना ला दानो नोंथांमोना नायग्रोना ला रसमानि भिडिअखौ दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालाम गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालाम नायग्रोना ला आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा मिथिजोबगौ औ ओमफ्राय दा बेखौथ' जों मिथिखागौ बेजों थांफिनखागोनखौ औ नोंहाबो एसे दाउट थागोन खोमा ने नोंजों हायाबालाय बेथ' बेजोंनो नाजागोन बियो दा बे आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा मिथिजोबगौ आं गुवाहाटियावथ' नोंनो देग नुदों मेगनजों मिथिखागौ आं मारै होनना बुङो बिनानावसो होनोबा बियो नंगौ सानबेसे उनाव खेबसेया साननैदां ओमफ्राय खेबसे बिदिनो सानसे बिदि खेबसेखौल' आं मिथिगौ नुनायखौ ओमफ्राय बिसोर आंनो खिन्थाबाय थादों खेबथाम जादों नामा गासै खेबथाम ना माने फरिखा होफैदों माबादों होननानै थगायो जाहैबाय रुमाव लांबाय थायोमोन ना ओमफ्राय दाना बेहाबो बिनानाव नालाय बिनानाव जेबो सानला उनावसो बिनानावबा जेन'बा बिसिनि सानैजों एक्टिंफोरखौ बारा मोजां नुवाखिसै नालाय बियो सोंनाय जाबाय आरो बै माने जायखिजाया बे हौवा थाग्रा रुमावनो थाथारोमोन आरो बे ना आदसा आदा मोनसे खोथा दाथ' नोंबो एसे इभिडेन्स बायदि जाहैबाय आंनि थाखाय माबा जायोबा आंनाव फन खालामनानै रायज्लायहो आं बुंहरगोन औ नोंसिनि समाजनि माबाफोरखौ आदा मोनसे खोथा आङो नोंजों रायज्लायनायखौ नैबे रायज्लायनायखौ आं कल रेकर्डआव माने हगारनो नागिरदों आरो ससियेल मिडियायाव अबजेक्सन गैयाना अबजेक्सना गैया दे आदा होमबा दे जायखिजाया मोजां दा बे आं मोजां गुवाहाटियाव रायज्लायफिनगोन दे आदा दे गुवाहाटियावथ' बे एखेबारे थाहैखानाय नालाय मिथिखाथारगौ नालाय बिनानाव होनना लाङोमोन बियो
बिदि आरो आदसा दे आदा र' आं दा हरफिनगोन दे दे नुबाय नोंथांमोना दा हौवा हिन्जावनो माबायदि कल रेकर्ड ओमफ्रायो दानि जुगाव बेफोरबायदिया सोलिला सोरबा खारलायनाय माबानाय जानांगौ रसमाजों हौवाजों बिसोर माबा मोनसे सिगाङो मोजां मोनलायना बिसोरबा माबायदि हाबा जानाय बेखौथ' आं बुंनो गोसो गैया आरो जोंबोथ' मोनथिया बिसोर मोजां मोनलायना हाबा जानाय ना एरेन्ज मेरेन्ज माने न'खरनिफ्राय नायनानै हाबा जानाय बेफोरबायदिखौ जों बुंनो थांनो गोसो गैया न'खराव सोरबा खान्थि बा अखान्थिबा खान्थि मोनसे बा अखान्थि मोनसेब्ला न'खरा मालाबा मोजां जाया हौवा हिन्जाव गोरोबलायबासो न'खराबो मोजां जागोन दा बिसोरो सेंग्रा सिख्लाबो नंला सेंग्रा सिख्लाबा बेलेग बाथ्रा बिसोरो हाबा जाबाय गथ' दोङो बोराय बुरैनि लिस्टआव फैबाय दा बेनिखायनो बुंदों हाबा जानानै बेफोरबायदिया सोलिया रसमाल' नङा जों नुबाय थायो मिडियायाव गथ' गोनाङानो बिमाफोरा गारनानै खारो मा बेफोरो होखारहरजाफिनो गुबुन हारिजों जुलि जानानै ओमफ्राय बर' सेंग्राफोरखौ बरबाद खालामफैजोबफिनो बर' सेंग्राफोरजोंसो खारसनफैफिनो हाबा जाफैफिनो बर' सेंग्राफोरखौसो बरबाद खालामो बिसोरो थांनानैथ' मोजांबो रायजो जाहैया आं रसमानि बाथ्रा बुङाखै गोबां जोङो बर' हिन्जावफोरखौ बेफोरबायदि नुगासिनो अब्ला साननानै नाय नोंथांमोना बेफोरबायदिया सोलिनाय नंला दानि जुगाव बेफोरबायदिजोंबो संसार मोनजाया बेफोरबायदिजोंबो संसारा मालाबाबो साक्सेस जाया जानांगौ आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंनो हागोन आरो रसमा ब्रह्मखौ नोंथांमोना सोर नोंसोरनि गामिनिबा नोंथांमोना बुंबानो जाबाय जोंनि गामिनि होननानै लिरना हरबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आं बे डिस्ट्रिक्टनि बे गामिनि होननानै नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो गामिनि मानसिफोरा जुदि रसमा ब्रह्मनि गामिनि मानसिफोरा नायदोंब्ला कमेन्ट खालाम जोंनि गामिनि मोजांबा मोजां लिरना हर रसमाया मोजां मानसि ओमफ्राय गाज्रिबाबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरना हर मानो होनबा जेबो गिनांगौ लाजिनांगौ खोथा गैखाला रसमाखौथ' गासिबो सिनायखाजोब्बाय मोनथिखाजोब्बाय खारदोंमोन माबादोंमोन होननानै बेनिखायनो फेसबुकआवबो गोबां भाइरेल जागासिनो बेनिखायनो आंबो होनाय जाबाय हरनायनि थाखाय नङाबा आंथ' होआमोन बेफोरबायदि भिडिअखौ मिथियो नोंथांमोना बेनोसै दा बुजायनांगौ गोबां खोथा दङ नाथाय आजिखालि जुगाव बेंग्रा बेंग्रिबो गैला दा बेंग्रा बेंग्रिया जोंनि बर' सिख्लाफोरासो खालामना लाबाय थादों देहा फारनाय माबानाय हमजानाय लासिं खोथा खालामनाय दा जोंबो बारा बुजायनोबो गोसो गैया नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन आं दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय